खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 20 जानुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव आरो खास्रि बिस्रि जाथाया सोराङाव फैदों। उदालगुरि जिल्लायाव जादों बे जाथाया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला पुलिस बादानि फकफुरि गामिनि थागिबि मनरन्जन नार्जारी एबा गाला नार्जारीया थांनाय 7 जानुवारि खालार खालि हरनि समाव गावनि असे बिसि अनिसा बसुमतारीखौ खास्रि बिस्रियै इनायै बुथारसे बुथारनानै न'नि उसुङाव सिरियै फबदोंमोन। बेनि उनाव आइजोनि नखरा गावसोरनि फिसाजोनि सायाव जेबो खौरां मोनैयाव गोनो गोथो जानानै दुखुआव गोलैनानै फिसायनि नखराव फैयो आरो अनिसा बसुमतारीखौ गोमानायनि सायाव गामिनि रायजो राजाफोरनो मिथिहोयो। बे जाथायखौ लानानै हौवानि रायजो राजाफोर, बिसिनि रायजो राजाफोर आरो जायगानि एबसु आफादनि गेजेराव मोनसे मिटिं जायो। बेनि उनावनो गावनि बिसिखौ खास्रि बिस्रियै इनाय बुथारग्रा गाला नार्जारीया राहा गैयैलाय खैराबारि पुलिस बादायाव गावखौनो पुलिसनो गथायहैदों। मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोर सिगां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरिनि अनिसा बसुमतारीखौ गाला नार्जारीया जुलि लादोंमोन। गामिनि रायजो राजाफ्रा सन्देह खालामनाय बायदिब्ला बिसोर सानैनि गेजेराव एबा गाला आरो अनिसानि गेजेराव बैसोनि फारागथिखौ लानानै नांलाय खमलाय जानानै बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। लोगोसे गाला नार्जारीखौ आयेननि बायदि एबा गोख्रों साजानि थाखाय रायजोफोरा दाबि खालामनाय जादों। रायजोफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। জানুৱাৰী 6 তাৰিখ শুকুৰবাৰ দিনা ফোন কৰিছিলে বাইদেৱে। ডক্টৰৰ লগতেও ফোন কৰিছে, যাম সোমবাৰ দিনা হেৰি হ'ব, তাতে ভৰ্তি হ'ব ভণ্টি, এতিয়া মই যাব নোৱাৰোঁ, কালি যাং দে শনিবাৰ দিনা। তাৰপিছত শনিবাৰ দিনা আৰু ফোন কৰিল মোক, ফোন কৰি পেলাই আকৌ ক'লা যাং দে মই ওলাই আছোঁ। তাৰপিছত সেনেকাই কথা পাতি থাকোঁতে হেৰি তোৰ বিনিও আহি পালা দেখোন, এইয়া গালাও আহি পাইছে। আকৌ গধূলি 5টা সময়ত মই ফোন কৰিলোঁ, শনিবাৰে 5টা সময়ত। ঠিক সেনেকৈ তাতে ফোন কৰি চুইচ অফ পাইছোঁ। মই ভাবিছোঁ দেওবাৰৰ দিনাও থাকিলোঁ আৰু কি কাৰণে চুইচ অফ, মানে ভাল নাপাওঁ আৰু হেৰি কাৰ্ডবিলাক আহিবা কথা আছে, মেডিকেলত ভৰ্তি হ'ব আছে। তাই গিৰেক থকাৰ কাৰণে কি কাৰণে বা চুইচ অফ হৈছে। ইমান ফূৰ্তি, ইমান দূৰৰ পৰা অহা গিৰাক আহি পোৱা কাৰণে ফূৰ্তিৰ কাৰণে থাকিলে নেকি সেনেকৈ ভাবিলোঁ আৰু, মানে বেয়া ভাবা নাছিলে। बे समाव खौरां बिजोंनि गेजेराव कमतापुर रायजोखौ लानानै गोबां सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबां सुबुङानो सोंखारिदों आरो माखासे सुबुङा मदद होदों। आसाम आरो बेंगलनि माखासे हाखौ लानानै आलादा रायजो कमतापुर रायजो बिनिया मोगथां मुलुगाव जाय नङा होननानै पृथ्वी नारायण रेडमिस बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बेनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफ्रा कमतापुर रायजोनि सायाव खुगा बेखेवदों। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। हायद्राबादाव सासे 25 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि असे बिसिनि सानै फंबायजों, अदेबानि गावनि सानै बिबोनांजों इनाय बुथारजादों। रिपर्टनि बायदिब्ला बिसोर सानै फंबाया गावसिनि बिब'आ जुलि जानायाव गोजोननाय गैयामोन, बेनिखायनो बिगुमैखौनो इनाय बुथारदों आरो बे जाथाया हायद्राबादनि मती दरवाजा लामायाव जादोंमोन। बुथारजानाय बिगुमैनि मुङा जाबाय मोहम्मद खलीम। सानै फंबाया बिगुमैखौ सिखा गोबौजों गाग्लोबनानै इनाय बुथारनायनि उनाव सानैबो फंबाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों, नाथाय बिसोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमखिखांदों आरो बिसोर सानै फंबायखौ आयेननि बायदि एबा फासनि साजा नांगौनि थाखाय दाबि खालामनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। महाराष्ट्र रायजोनि नागपुर सिटियाव सासे 45 बोसोर बैसोनि दुथां बिफाया गावनि सानै गथ'फोरनो बिसनि मुलि दौनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों
आरो सानै गथ'नि गेजेराव सासे गथ'आ थैदों, अदेबानि सासे गथ'आ थैयासै। थैनाय बिफानि मुङा जाबाय मनज अशोक बिली आरो मनजआ गावनि बिसिजों थांनाय 6 बोसोर सिगां गारनाय जादोंमोन, अदेबानि फाथैलाइ बिसिनाय जादोंमोन आरो सानै गथ'नि गेजेराव हिनजावसा गथ'आ जिउ गोमादों। हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय तानिष्का 7 बोसोर बैसोनि, नाथाय हौवासा गथ'आ थैयासै आरो फिसालानि मुङा जाबाय प्रिन्स 12 बोसोर बैसोनि। बिसोर सानै गथ'आ तानिष्का आरो प्रिन्सआ बिमाजों थायोमोन, नाथाय गेजेर गेजेर सम सम गावसोरनि बिफाखौ लोगो हमनो थाङोमोन। बे लोगो हमनो थांनाय समावनो बिफाया बे जाथायखौ खालामदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।